Wih, लोगोफोर फाइनालि आङो आइफनखौ लानोसै अबे मोनसेखौसो लानो जालायलांबाय आङो सेकेन्ड हेन्ड नालाय बिराद खमावनो मोनदों Oh my god! Wow! आइफन होगोन होननानै Nah, udah mending. Bisa sih sama sama tuh. अरे कहना क्या चाहते हो थ' हाय लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खेबसे सानजौफुनि गुड आफ्टारनुन होननानै बरायबाय लोगोसेनो दिनै आरोबाव फिन खेबसे सालबारियाव थांनो नागिरदों सालबारिखौ गोबां मानसिफोरानो मिथियाखै बबे जायगायाव होनना सोंगासिनो जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि सालबारि टाउनाव आरोना लोगोफोर दा आङो लकेसनखौ होनानै होगोन नोंथांमोना गासिबो आइफन बायदिसिना मबाइलफोरखौ लानो हागोन दा आंबो इदिनो हरसे सिमां नुबाय आं लोगोफोर आइफन लालायनाय दा आङो हासबेन्डखौ बुङै बुङै आंबो एसे इउटुबाव भिडिअ बानायनांगोन ना फुरलाला नुयो आंनि माबायाबो बिराद गरम आरोना लोगोफोर गोलोमसोगारदो थ' लोगोफोर आं भिडिअखौ बांद्राय बुंनो रोङा अब्लाबो आं जा एसे बुङो बेखौनो नोंथांमोना अनसायनानै आंखौ भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं मिजिं थिबाय हासबेन्डखौ बिराद रिक्वेस्ट खालामबाय बियो बुंदों आरोना आंनि किडनिखौ फाननानै लायथां ओरै जाबावोब्रा आइफन नांथारगौ आंनो ओंखारखांबाय थ' थांसै सालबारियाव लोगोफोर सालबारियाव थ'दो आं दिनै अलप मोजाङै एसे मोजाङै देखायलांगोन नोंथांमोना सिनायाखैना मबाइलावथ' एसे असिना नुयोना जायगाफोरखौबो दा नोंथांमोना आंजों लोगोसे थुफाबाय थादो आं दिनै मोजाङै भिडिअ लागोन लोगोफोर भिउ फैयोबाना गोसोफोरखौबो एसे मोजां मोनो आरोना दा एसे आङो 2 इयार्स जालांबाय इउटुब बानायनाया आं सायरिसो होयोमोन दा आंखौ सोरबाबा बुङो सायरि बानाय सोरबाबा बुङो इउटुबाव ब्लग बानाय बायदिसिना ओंखाम संनाय माबा संनाय इदिनो सबनिबो साननाया एखे जायाना थेवब्लाबो आङो भिडिअ बानायलांबाय थागोन नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबाय था लोगोफोर थुदो बिदिब्ला आंजों लोगोसे गोरिब गुन्द्रा नालाय हावाइ सेन्देलफोरजोंनो थाङो देनां हिल गानबावलायगोनसो इउटुबनि फैसा मोनबा आइफन मोननायजों लोगोसे आं एसे दुखुबो मोनदों गाबोननिफ्राय हासबेन्डआ बेलेगाव थाहैसिगोन आइफन मोनमारसिगोन थ' लोगोफोर बिजों थांगोन साउदुरबिद्दा आरो माबा सुरपेटा मोनहैगोन पाठशाला मोनहैगोन आरो इजों थांगोन सालबारि साहा नायनानै ला लोगोफोर आं बोरै बोरै थांगोन नै दा जोङो नेबाय दं गेस फाहामनायखौ आइफनाव थांग्रोनांगौ गेसखौ दायोबा फाहामनांगौमोन ना आंखौ बरबाद खालामजोब्बाय बरबाद जीवन बरबाद जायखिजाया थैयाखैना गोथाङैनो दं माथो दखानाव फेनावसो थाफैबावलायबाय आङो बेरते एसे गरम नै गोलोमजोब्बाय मा आइफन लांफैदो जायाखै संखाना गारबोदो
आइफनल' नङा देन्जार मबाइल दंखायो गोदान मा इयो नाङा आंनो आइफनसो नांगौ लादो दे आइफन गासिबो सेकेन्ड हेन्ड गोजा ना गुमै नै मोननो गोदान आरो गोदान लाबावगोन आरो सेकेन्ड हेन्ड लाबावगोन एनमयलारनि फुलिनि बारे 500 डिसकाउन्ट मोनो गासिबो एसे अफार भिडिअ बानायनो होनना फैलायबाय दा आङो नै लाजि फैलायबाय दै लोगोफोर फाइनालि आङो आइफनखौ लानोसै अबे मोनसेखौसो लानो जालायलांबाय आङो सेकेन्ड हेन्ड नालाय बिराद खमावनो मोनदों बेखौनो लाथारनोसै दे मा नाथिङिलाय बेखौसो लानो होनना फैखादो मोजाङा बेखौनो लानोसै खोमा ना बेखौनो लानोसै दे बेखौ लानो बावा एसे देनां एसे इउटुबनि पेमेन्टफोर मोनबा लानो हागोन आरोना लोगोफोर इउटुबनि पेमेन्ट मोनबा लासिगोन आङो नोंथांमोना जुदि लानो गोसोब्ला फैनो हागोन बेयाव मबाइल कि दुनिया आं लकेसनखौ सिङाव डिसक्रिपसनाव होनानै होखाबाय नोंथांमोना गासिबो फैनानै लाबानो जाबाय आरोना थ' लोगोफोर नोंथांमोना दे सोंबाय थादोना अबे जायगायाव अबे डिस्ट्रिक्टआव होननानै थ' नोंथांमोना दा नै बिथांनावनो सोंनानै लादो बिथाङानो जाबाय मबाइल दखानिया बिसोर सानैयानो दे एसे बेयो जाहैबाय जोंना दखाननि लकेसना सालबारि एकदमबारे मार्केटावनो नकुल बिल्डिं होनो एकदमबारे बिल्डिंनि एकदमबारे लास्टाराव फैनानै गाहायावनो ग्राउन्ड फ्ल'रावनो खोला गालखैजा खाथियाव नापितबो दं बिनि जिङावनो ओमफ्राय अनलाइन डिस्ट्रिक्टआ जाबाय बाक्सा ओमफ्राय सालबारि नै बिल्डिंआव एकदमबारे मोनसे गोलाव मोनसे हटेल दं आरोना बे हटेल खैजानो एकदमबारे नांजाबनाय जिथुबा मोनसे आन्डार कनस्ट्राक्ट खालामबाय दङना बे बिल्डिं बानायनाय बेखैजानो थाबायना फैदो लास्टाव लागोन बेनिफ्राय राइट टार्निं लाना होदो मोनसेनि हटेल फैबाय ओमफ्राय अनलाइन डिलिभारि जागोन ना जाया अनलाइन डिलिभारि जागोन आरो अनलाइन डिलिभारियावथ' आरो मा बहुत गोजाननिबाथ' डिलिभारि चार्जखौबो जोंनिफ्रायनो होगोन जोङो नोंसोरनियाव जों डिलिभारि चार्ज लाया आंनि इउटुब लोगोफोरा सोंदो आरोना माने फाइनेन्सफोराव मोनगोन ना मोना फाइनेन्सआव गोदानखौ मोनगोन खिन्थु दायो बै सेकेन्ड हेन्डखौ मोनथ'नाय नङा आंना आइफनखौ होमारासै आरो साला नाथिंखौनो लाबोलै आखाथासिगोन आङो बिदि मबाइलाव ओरै मबाइल बिखङा आपेल थालायनायखौसो नांगौ एकदमबारे भिडिअ एबार मोजां क्वालिटियाव फैजासिगोन एनमयलारनिया आइफनखौ लानोसै आं हरला खोमा फट'खौ खिथ'वाब्रा होलाय र' फट'ना भिडिअ एनमयलारनि इउटुबनि मानिजों बायबाय नाथि टाटा मबाइल कि दुनिया मबाइल लाबाय थांसै आं लोगोफोर मबाइल गोदानजों भिडिअ बानायखाबाय बाय बाय मबाइल कि दुनिया थांसै फैदो आइफन लानो नागिरबाय इयाव नाथिंसो होदो इयो आइफन आं आइफन सानसेबाबो बायगोन सानसेबाबो बायगोन पकेटा जिर' जासिगोन मा मबाइल दखानिफोरानो इनो लामायाव बेस्रा गारियानो मा जाखो
मानो रोंखौ नोंसोर मबाइल बायबासो ना जों जागोन मा जाखो नोंसोर मबाइल बायाखै नालाय मबाइला गाज्रि नालाय मा इखौनो खुलिनायाखै मा जाखो जेनेबा फाङासिङा बेफारि लिंहर जोबनानै दिनै Ewadino. 사비야 사비야 너 아바이 요바이 시작하다 시작 보고 siapa lain belum lain dah Paiwan mile nak kaden lain tahu sih ni apa En mui lại thế này nó dừng lên lại En mulai pun dah Ang sini ko dah. bos tahu ni apa sih dia dia kurus not sing sang Tuhai लोगोफोर जोङो फाइनालि न'आव मोनफैबाय आइफन लानो थांदोंमोन बाट हासबेन्डआ आंनो होनो हामाराखै नै आंनो बेखौनो बायनानै होबाय नाथिं ना मा होनो इखो आंथ' बारा एसे मिथिबाङा नाथिंनो बेजोंनो थगायबाय आरोना आंखौ हासबेन्डआ बेबो मोजाङानो थेवबो आइफनखौलायसो लुगैया आरोना बिसोरो आइफन मोनैनि गाबाव मोजांसो भिडिअ लाफैनाङा इयाव आइफन होगोन होननानैयाव थैबिलि गाबावनोसै गाबावसै गाबना उनाव मोनगोन फैसाया एसे जमा जमा आंना थैयो फैसानिखौसो नांगोन ना मुलि खवानो गैया फार्स्ट इउटुब पेमेन्टजों लानांसिगोन बेखौनो लाबोखाबाय आरो मानो आइफन नांबावगौ नियाव आपेल गैयालै नियाव आपेल जानायखौसो नांगोन होनबाय दं मा बुजिया नामा भाई मारो मुझे मारो ओमफ्राय नोंनो आइफन होगोन होननानै लांखाबाय ओमफ्राय दखानाव माथो सोलायनो आइफन नांगौ होनबाबो थगायबाय आरो इदो ओमफ्राय बेयाव आपेल थानायखौ लाबोबाथाय आंनि मानि बेगै जिलाखौजोबदोंमोन नाङा दाबो खावसे बे खावसे आङो गावबा फुना जायो नाङा आंनो अ नों इदि स्टाइलखौ नुवाखै र' आं नोंनो मोनसे बुस्थु खोन्थानि फन फैबाथाय माबायदि लाइट जोङो नाय नुफेराखै ना आङो नै बेफोरबायदि लाइट जोङो नै नुबाय मोजाङानो थेवबो ना थेवबो आइफनसो नांगौमोन नै बिदि नाय आंनि लाइट जों मोजाङानो लै थेवबो नायबाय दं लाइट जों